Bikram D.स कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै आरो थाखा फैसा गारनानै केस खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला होननानै बुंनाय जादों। Bikram D.स कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बेनि मिनिंखौ बुजियाखै खारन केस होबाय केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसा स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो। दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै। दाखालिसो अभारटेकिं लादों गभर्नमेन्टआव जजेनदों दा जों अपोजिसन होननानै दानो बे दानसेनि गेजेरावनो बिसोरनि मावनाय दांनायनि सायाव बेबायदि समाल'सना खालामनायखौ जोङो लुबैयाखै। जों बिसोरनो मोनसे फ्रि हेन्ड होगोन मास मोनसे मोननै मोनथाम आरो बे समनि गेजेराव मोजाङै मावलाङोबा मावलांबाय खारन नाथाय बिसोरो बिगिनिङावनो माखासे खामानिफोरखौ जेखौ मावनो नाङामोन मावदों आरो दा मोनसे माबा नुदां बे मा होनो बे दैमारिया मा होनोमोनलाय बिक्रम D.स कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों। आं बेनि मिनिंखौ बुजियाखै खारन केस होबाय केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसा स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो। दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै आरो मोनसे जिनिसखौ आङो बारा मोजां मोनाखै दा बिथांमोननि जि फार्स्ट स्टेप दा कलेजफ्राव जि गभर्निं बडि दंलाबायो बा हाई स्कुलफ्राव हायार सेकेन्डारिफ्राव SMC दंलाबायो बिसोर मोनसे गभर्नमेन्टनिनो नटिफिकेसनजों बेफोरखौ दानाय जायो आरो मोनसे टार्म थायो डिउरेसन जेनेबा सोरखौबा 5 बोसोरनि थाखाय दादों खिन्थु बे टार्मा जोबनो 3 मास बा 4 मास 5 माससोल'सै सोरनाबा सोरनाबा आरो बेखौ पलिटिकेल सिटुवेसना चेन्ज जादों होननानै गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगोनो सिफायला जोबनानै गोदान जि जिबि दानो नागिरदों मादों बे जिनिसफ्रा ट्रेडिसनफ्रा मोजां नङा। मानो होनबा थांनाय प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'आ मिउनिसिपालिटिखौबो सिफायाखै टार्मखौ कमप्लिट खालामनो होदों मोनफ्रोमबो मिउनिसिपालिटिखौ स्टेटिउटरि नन स्टेटिउटरि बडिफोरखौ गावनि टार्मखौ कमप्लिट मावनो होजोबदों गभर्निं बडिफोरखौ गावनि टार्मखौ फोजोबनो होजोबदों बेनि उनाव बे टार्म जोबनानैसो गोदानै दाफिनजोबदों। नाथाय बे इडुकेसन इन्स्टिटिउसनाव दिनै BJPनि गभर्नमेन्टबाबो माखासे जायगायाव कंग्रेस लिडारफ्राबो बबेबा गभर्निं बडिनि चेयारमेन जानानै दङ। थ' बे मोनसे इडुकेसन इन्स्टिटिउसनसो दा बेफोरखौ मानो मावदों बेखौ मावनाङामोन खिन्थु मावबाय जेला आफसोसबो गैया जेबो खारन बेखौ मोनैनि थाखाय सोरहाबा बिराद गिदिर लसबो जायो बे नङा खिन्थु बेफोर राजनितियाव मोनसे इनटलारेन्स बा मोनसे प्रतिशत परायन बायदि जानो नागिरो। जिहेतु 1 मासल' जाबाय BP गभर्नमेन्ट जानाया नाथाय हाग्रामा महिलारि बिथांखौ टयटा भेरिफायार आंहा पार्सनेल मेटाराव मानगोनां U.G ब्रह्म सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै आरो थाखा फैसा गारनानै केस खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला होननानै बुंनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि सारा जेफोर पेन्डिं बिलफोर दङ लाइबिलिटिसफोर दङ बेफोर खामानिनि गोजाम बिलखौ होनो थाखाय कन्ट्रेक्टरफोरनो बिल होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा इतिमध्ये खोथा होबाय। बेनिखायनो खस्थ' खालामनानै बिलखौ लास्लायस्लाय हाग्रामा महिलारि सारा जिहेतु होनो थाखाय खोथा होबाय नों ओरैनो मोनगोन। आरो सोरबा जुदि बिल
हाग्रामा महिलारि सारा होनाय बिलखौ जोंनो नाङा होननानै जुदि हाइकर्टनि सारा लायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। खस्थ' दा खालामनानै दा ला होननासो बुंनाय जादों। गोदो मानगोनां प्रमद बर' सरकारा फैनाय लोगो लोगो बिथांनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो गोबां थिखादारफोरा हाराहास्ति मोनदोंमोन, खस्थ' मोनदोंमोन। हाइकर्ट खालामनानैसो बिल लानांगौ होननानै बुंनाय बायदि बे लामाखौसो दिन्थिहरदोंमोन। गोबां कन्ट्रेक्टरफोरा हाइकर्ट खालामनानैसो लिस्ट खालामजादोंमोन आरो क्रन'लजिकेल लिस्ट हाइकर्टनिफ्राय बानायनासो मोननो गोनां जादोंमोन। प्रमद बर' सारा ओरैनो रावनोबो बिल गोजाम बिल मोनसेबो होआखै। दा बेखौनो आं बुंनो सानदों, जायफोरा बिल मोननो गोसो बिथांमोना थाखा फैसा आरो खस्थ' खालामनानै बिल लानायखौ लुबैयो ना ओरैनो हाग्रामा महिलारि सारजों बै केसखौ उथायनानै दैखांनानै बिल लानायखौ लुबैयो, गावबा गावनि खोथा। बे स्पष्ट जाबाय। नैथियाव आं बुंनो नागिरदों, हाग्रामा महिलारिनि समाव दानानै होलांजानाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड, जोंहा जिथु बर्ड दङमोन, कमिटिफोर दङमोन, बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बै CSB बर्डखौ बिथांमोना फांसनलेस खालामदों। जायनि थाखाय CSB गैयिनि थाखायनो, गावसोरा गोरोन्थि मावनानै लानायनि थाखायनो 4 बोसोरनिबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो 3,000निबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड ओरैनो लांदां जानानै थानाय मासियाव साकरि सोनो हायाखै।